जम्मू काश्मीरनिफ्राय गंसे गारिनि गिथावना जाब्रबथाय। जाब्रबथाया जादों खमैबो 60 सुबुंफोरनि जिउ खहा। जम्मुनि कटरायाव नुजाथिनाय बे गिथावना जाब्रबथायनि बासआ 75 दावबायारिफोरखौ लानानै थांदोंमोन। सुलुंनि बादिब्ला अमृतसरनिफ्राय जम्मुनि कटरासिम थांगासिनो दंमोन दावबायारि बासआ। नाथाय हरखाब जम्मुनि कटरायाव बासआ गोथौ हाखराव गलाङो। जाहोनाव बे जाथायाव जायगायावनो 60 सुबुंफोरा जिउ खहा जादों। एसडीआरएफ आरो जम्मू काश्मीर पुलिसआ जाथायथिलिनिफ्राय जोखोम जानाय 20 सुबुंफोरखौ दासिम बोखांनो हाबाय होननानै मिथिनाय जादों। जायगानि बिबानगिरि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला जाथायाव भुगिनांनाय सुबुंफोरा माता वैष्णो देवी मन्दिरसिम थांगासिनो दंमोन। जाथायाव जिउ खहा जानाय आरो जोखोम मोननाय बांसिन सुबुंफोरानो बिहार रायजोनि होननानै मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय 21 मेयावबो वैष्णो देवी मन्दिरसिम थांनाय गंसे बास गारिया गोथौ हाखराव गलांदों। बे जाथायाव सासे आइजोआ जिउ गोमानायजों लोगोसे 24 सुबुंफोरा जोखोम जादों। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि थांनाय बोसोरफ्रावबो बेबादिनो जम्मू काश्मीरनि गोथौ हाखराव गलांनानै गोबां सुबुंफोरनि जिउ गोमानाय जाथायखौ मिथिनो मोन्दों। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।